दिनैहाय जोंनि जमदुवार मण्डलाव जोंनि दिनैहाय नरेन्द्र मदि मानगोनां बिथांनि 9 बोसोर सरकार सालायखांनायनि उनाव जोंनि सेन्ट्रेल कमिटि रायजिक कमिटि जिल्ला कमिटिया बिथोन हरनाय बादि जोंनि बे खामानि मावनायखौ प्रत्येक गामियावनो प्रत्येक ओनसोलावनो जोंनि पार्टिनि गोजाम वार्कार इन्टेलेक्सुवेलफोर गावबुरा बयजोंबो लोगो लायै जोङो दिनै सोंदों जे 9 बोसोराव जोंनि बिजेपि सरकारा मा मावखो बेनि सायाव रायजो राजाफ्रा सन्तुष्ट दंना गैया बेखौ मिथिनो नागिरदों आरो मिथिनाय जादों आरो लोगोसे रायजो राजाफोरनिफ्राय माबाफोर उपदेश दंब्ला एडभाइस दंब्ला सुबुंथाय दंब्ला बेखौ बिथांमोननिफ्राय जों लादों आरो बोरै मावनांगौ बेनि बागै जों सावरायनो थाखाय बेखौ जों रायजो सरकारनो हरगोन आरो रायजो सरकार जोंनि केन्द्र सरकारनो हरगोन बेबायदिनो जों दिनै बाहाय लादों आरो बाहाय जों दिनै बाहाय हाबबाय जोंनिनो मानगोनां बिथां आरो गावबुरा दं बिथांमोनजों रायज्लायबाय बिथांमोना 9 बोसोर बिजेपिनि खामानि मावनायाव बिथांमोना सन्तुष्ट गोसो गोजोनदों आरो साबसिन मावबावनांगौ होननानै बिथांमोना आसा खालामदों आरो बेबायदिनो दिनैहाय जोंनि जायगायावल' नङा गुबुन गुबुन सारा भारतावनो जेराव जोंनि बिजेपि संगठनफोर दं बे जायगायाव बिदि हाबै बयनिफ्रायबो जों मतामत लादों आरो बयनिफ्रायबो जों सोलोंथाइखौ सुबुरुन्थाइखौ जों लादों आरो दिनैबो जोंबो बिदिनो लादों राजा राजाफोरनिफ्राय इन्टेलिजेन्ट आरो गावबुराफोरनिफ्राय माबायदि फिननाय मोनदों होननानै बुङो सार रायजो राजाफ्रा सन्तुष्ट दिनै बिथांमोन दं दहायबो जों मोनसे जायगायाव हाबबोदों बिथांमोना फुरा सन्तुष्ट बिजेपिया नरेन्द्र मदि सरकार जे रोखोम खामानि मावदों आगोलनि सरकारफ्रा जेबो मावनो हायाखै दिनै बिथांमोना जे मावदों बिथांमोना बयबो सरकारखौ धन्यबाद होदों नरेन्द्र मदिखौ धन्यबाद होदों आरो बेनिफ्राय साबसिन मावबावनांगौ बिथांमोना आसा खालामदों